Karena itu lansia. Hah? Ini? Kopi coba nih, Pak. Mayo. Nih, kebisolan nangglen nih, kebisolan nangglen. Oh, ya bakal semalam nih, Ay, malit. Hello लोगोफोर नैबे जोंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लालायबाय लोगोफोर लाखै दिनैनि भिडिअ माने ओरैबायदि मोनसे मा होनगोन बेखौ मोनसे प्रेंक बानायलायनो नागिरबाय आङो मानो होनबाथाय थरायनाखौ बुहुत गोबाव जाबायमोन प्रेंक बानायो दिनै मोनसे प्रेंक बानायनो जुजिनि बेनिफ्राय प्रेंक बानायनाय जिनिसाबो आंनाव मोनफैनानै दंखायो मथा मथि गोबावानो जाबाय थरायनानै आं बे बुस्थुखौ खोन्थाथ'वाखैमोन मानो होनबाथाय आङो सिरि लाबखुमानानै दोनखुमादोंमोन आरो नुबाथाय आरो सक जागोन ना बेनिखायनो आं इनो खोन्थायाखैमोन खोन्थाया कारने बेलेग साइडआव दोनखुमादों ओमफ्राय आं इ बुस्थुखौ दिनै बाहायनो कारनै दिनै आङो फुड चेलेन्जनि मोनसे माने फुड चेलेन्जनि मोनसे माने मा होनगोन बेखौ नमुना बानायफ्लानि ओमफ्राय बे फुड चेलेन्जआवनो आंनि प्रेंकआ माने खामानि होगोन आरो लोगोफोर बिनि कारनै आंनो नांगोन मोनसे फुड चेलेन्जनि कारनै जानो कारनै रल नांगोन चावमिन नांगोन इ रल आरो चावमिननि गेजेरावनो आंनि प्रेंकआ सोलिगोन इनिफ्राय दा इ प्रेंकआ मानि माबायाव जागोन आं नोंसोरनिखौ खोन्थागासिनो लोगोफोर नेबायल' था आं दा बुस्थुखौ रलदो चावमिनदो लानानै फैग्रोनि होमबासो आंनि खामानिया जाफुंगोन बेनिफ्राय फुड चेलेन्जआ जाथारनांगोन आरो लोगोफोर फुड चेलेन्ज जाथाराबाथाय माने आंनि खामानिया जाफुंनाय नङा बेनिखायनो नोंथांमोना नेबायल' था दिनैनि प्रेंकआ मज्जिदार जागोन मज्जिदार एकदमबारे बुंनो नाङा नायलांबायल' था नोंसोरो नेबायल' था खोनागोन मानसिया खोनागोन आं दा बुस्थुखौ सकआव थांनानै लायना फैग्रोनि जानायनिखौ होमबानो आं नोंसोरनो खोन्थानोसै नोंनावसो मोदोमदो नामा इ बुस्थुआ नोंनावसो मोदोमदो खारबोलायदो दे लाबबाय लोगोफोर ओमफ्राय मानसिया मा मोदानखौ मिथिथ'वा Torna mau dah kantal Roh लोगोफोर थरायनाया खान्थाल जाबाय दं नै जोंना माबायदि बा डेन्जार जाखायो सं हो खाद्रा जाखादो नै होरनो आंबो मोनसे माबायदि हो गायनो जाना आइया माबायाव थांदो मायाव मेडिकेल थांदो ओमफ्राय मला हाननो नोंलाय आं सकाव थांनो हाननाय हो फोरने बा गाज्रिलायनानै जादो नै बेसेबा गोथावखा लोगोफोर जानो खान्थाला मार गोथावखा गाहायथाराव दंमोन नै बेसेबा खस्थ' दानबाय आं हारसिंनो होख्लायगासिनो बे गोमोन जानाया नांखायो बे हारसिंनो होख्लायगासिनो वा डेन्जार थरायनाय माने हारसिं खान्थाल दानना जानो होनबाथाय डेन्जार आरो ओमफ्राय बिदिनो जोङो जानायनि मोनसे चेलेन्ज खालामनोसै आरो लोगोफोर होनबा दिनै नामा हागोन ना बारा जानांला खान्थालखौ नोङो गायनांगौ आं जाला जानायनि मोनसे चेलेन्ज खालामनोब्रा दिनै दे होमबासो दहायनिफ्राय खोथानाया खान्थाल मागा दाननानै जाबाय आङो इखिनि गाज्रि जाजोब्बाय नोङो माथो इखिनि बेगरनि माबाखौ जानो हाला नै रेथे गिलानो नाङा ए भगबान मोनसे चेलेन्ज खालामनि मिथिबाय लायनांला आं लाबबायानो ओइनो चेलेन्ज खालामनानै बेलासियाव जागोन दे नोंहा गोसोखांनानै लाब्रबदां मिथिबाय नोंहा इ बुस्थु खालामथारनांगोन जोङो बेलासियाव जागोन फुड चेलेन्जनि मानसिफोरा नायनो मोजां मोनो बेलासियाव जानो हागोन बेलासियावलाय मानो जानो बेलासियाव जायो इमाखौ जानानै आं मा जानो हाबावो मा बुजिया होनबाय दंलाय है 10ता थगोन होमबा खोथानाया नामा नों आंनो आंबो फन खालामगासिनो नोंनाव 10ता थना जागोन नामा होमबा हो जायामोन ना आं इखौ दानामोन ना आङो 10ता थना जानोसै होमबा नामा 1 घन्टासो जिरायदोब्रा इखौ जानानै नोङो 1 घन्टायाव इयो हजम जाजोबगोन मिथिबाय ओंख्रि संदां माखौ ओंख्रि संदो खान्थालखौ
이 1घन्टायाव हजम जाजोबगोन नङा नुदियाव होमबाना 1 घन्टा थानानै जानो हागोन आरामनो 1 घन्टानि उनाव जोंनि चेलेन्जआ सुरु जानो थांगासिनो नोंथांमोना 1 घन्टाखौल' नेथ'दो होमबानो आङो जागायगोन जोंनि गेमा जागायगोन आरो लोगोफोर बेनिफ्राय चेलेन्जआबो ओरैबायदि जागोन माने चाइनिसफोरनि बायदि मा गनो नैखो खेथाबनानै जानाया चावमिनखौ माने इदि जागोन आरो औवानि थानाय फिसा फिसा दाननानै आं रेडि खालामनानै दोननि ओरै गनदो जानाया हागोन ना हाया हो हो हागोन ना हाया माबायदि ओइ चाइनिसफोरा जेरै गनदो ओरै जायो रोंनाय नङा खेबखांनानै गनदो खेबखांनानै जायो रोंनाय नङालै चाइनिसफोरनिया आं औवानि फिसा फिसा रेथे रेथे औवानि थानाय दाननि मिथिबाय औवानि थानाय दाननानै रेडि खालामनानै दोननि 1 घन्टानि उनाव जोंनि गेमा जागायगासिनो लोगोफोर जागायगासिनो सेखा लाबनाय नोङो सेखा फिसाखौ लाबनाय हरनाय बिदि बानायगोन होनना मिथियो होमबा ओंखाम सङामोन ना आङो ओंखामखौबो जागोन रा दायो ओंखामखौबो जागोन लाबो सेखा लाबो बिदिनो खामफ्रोमबो खालामबाय थायो दिलै माबा बोरैबा दहाय गय खावनानै बहरनो ने गय खावनाया ओइयावनो दं खोमा इनो जागोन जागोन फै मानो होनबाथाय गन फिसा फिसा दाननांगोन ना थानाय फिसा फिसा नों मबाइल हम मा खालायमारगोन आरो इयो ओरै चाइनिसफोरा ओरै हमोलै बोरैबा ओरै जागोन रोंनाय नङा दे आङो बुथुमनासो जागोन आं बा इमान आं इदि होनना मिथिनाय बा लोगोफोर आं खान्थाल जायामोन आरो इमान खस्थ' खान्थालखौ हानदो आङो हाननानै जाबाय ओमफ्राय दा नै आद्रा थाबाय आंना बोसोरसेयाव नै फाइनालि नै माने गिफ्ट हरदोंमोन आरो इ बिफांखौ जोंहा कक'आ बिफां लायनो थांनायाव नै दासो बारांदो आयो इदि समायना बेयाव हा अबाव माबायदि सामुसथ' जाबालाय माथो जायो इखोलाय मा सामुसजोंलाय नोंलाय नर्मेल जाखाबायानो थानाय इखोलाय मानो सामुसजों जानांगौ नोंथांमोना जोबजासिम नाय भिडिअखौ दामा इन्टारेस्ट जागोन मानो होनबाथाय इदि जाफेराखैना आं जानो रोंखानाय नङा आंनिखौ नायलाय आरो आं जेनखागोन नोंथांमोनाथ' मिथिखायो आं जेनखायो होननानै ओमफ्राय आरो आंनाव उदैया बुंखाना थाबाय ओमफ्राय सान्ससो लाखाबाय इयो आं जेनखागोनानोखा संले उदैयानो बुंजोबखाबाय आंना दिनै कंग्रेखौ हमखागोन ना ओमफ्राय इदिनो दे दायो इउटुबाव खनसे नायनांगोन जानायनि सिगां मिथिबाय आंबो रोङा ओंखायनोथ' आंबो रोङा दायो इउटुबाव खनसे नायनांगोन जानायनि सिगां दायो प्लास्टिकनि तुलखौ लादां ओमफ्राय फेनखौ आं लांनोसै फेनखौ मिथिबाय प्लास्टिकनि तुला ओंखाम जाग्रा तुला अयखौ लानांदो बे मोनसेखौ आं लांनोसै इयाव ओमफ्राय खानसिखौ जगार खालाम दै जगार खालाम मिथिबाय हो माबा लादो चावमिन ओमफ्राय रल इखौलाय मानो नायग्रोदों नोंलाय जानो लुगैना नायग्रोना लाबाथाय ओयावनो दंजोबो इ चावमिन खबर लांखानो दोनथ'ब्रा इखौ मेक्सआ सोलागोन आं मेक्सखौ सोला जानो गिनानैथ' इयाव दोनफैदो जगारखौ लायग्रो थां मा जानायनिल' माथा मारिबाय दं बुस्थुखौ बानायग्रोनो गारै दै ला दै सामब्राम गोजा ला सामब्राम गुफुरखौबो मोननैसो ला ओरैनो अख्रुबना जानो रुको जरा सबर करो टाइम फैबाय आं रेडि खालामनायनि टाइम फैबाय ओमफ्राय आं बुस्थुखौ माया दोनदों मिथिगौ नै इयाव इखौ ओरै खोख्लोबना दोनदोंमोन आरो आं नै बेनिफ्राय इमानैनि गेजेराव बबे मासेखौ होनांगौ बेखौनो भाबिना मोनाखै आं दा इमानैनि गेजेराव बबे मासेखौ होनो केमेरायाव बबे जोंसिनगोन बुस्थुआ नैखौनो नै कालारिंखौनो नै एसे गोसोमसिन बुस्थुआ केमेरायाव बेखौ नुनाय नङा केमेरायाव नुनांगोन ना लोगोफोर नोंसोरबोथ' नुनांगोन इनि अरनाय स्टाइलखौ नुनांगोन ना नैखौ एबार रलनि गेजेराव सोनोसै आङो केमेराखौ आं सेटआप खालामग्रोनानै लानि सोनायखौ खोन्थायनि आरो माबार जानांगोन इ बुस्थुआ जाहाथे थरायनाया मोनफैयैनि कारने आं दरजाखौ नुहुरी बायदि दरजाखिनिखौ एथेनानै दोनबाय नायबाय था लोगोफोर एकदम इन्होंने वक्त बदल दिया जज्बात बदल दिए जिंदगी हा र' आं नै माबा वाट्सएपआव माबा खालामग्रोदों आं नों कन्ट्रल खालामफैदो लेकिन एक सेकंड
समझ रहे हो समझ रहे हो आप कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पे? 이거이자 보고 이러고 이거이자 보고 이러고 이거 그라날 사가봐요. 그라날 사가봐요. 자하더니 이거이자 보고 그래. 이거는 우리 반지. 신의 가는 이거 신의 가는 이디는 배. फरायनाया बिराद जानो हांखुर जाबाय मानसिया नै खैजा फारसेथिं फेन होखाबाय रावनो फेन होखाबाय ओमफ्राय फारसेथिं नै केमेराखौ सेटआप खालामनानै लानोसै रब्रा केमेराखौ सेटआप खालामग्रोनांबाय ना केमेराखौथ' दे केमेराखौ सेटआप खालामनानै दायो जोङो बेखौ बख'नोसै आरो जाबाय लुगैजोब्बायलायनो सोलालायथियाव दे मामार दे आं इखौ इयाव बहायग्रोना लानोसै लखब सैमाया फैनो नागिरो फनखौ सुखाबायना साइडजा नेक्स्टआ डिस्टार्बबो दं जाफुनायाव माने मेक्सआ जुदि र'र' खिथिबिर आं जानो बायदो इदिबा थां दायो मोनजागोन होनबाय दंना दा जोङो इखौ गावबा गाव लखबनानै लानोसै आरो फरायनाया जानो हांखुर इमान आथुर लखबना ला गावबा गाव मा माखौ जागोन सावमिखौ जाग्रोगोन ब्रा Yummy. Yummy. Danger. Ang nang lalu. Hai! Hai! Dan tak teman lagi saya datang mata itu ini mulai. Ikja. Jeli berjagon. Ore. Ero itu bukan cina gerni kebir lagi. Rol kebu kogru bra. Mana ini waktu itu rengkaya nalai itu bukan cina try naik gernakan. Bas jagan. समझ रहे हो समझ रहे हो आप Ang ringali. Naik gernakan lo. Itu bukan cina gernakan bra. Bisa kamu. Oh lah dong kayak itu bukan cina gerni. Mana pada jeng dini simbu use kalam perakin nalai. How to use chopstick. Gini sih menjeng dulu geper. How to use chopstick. How to use chopstick. It's very easy to Loh, use sana lang ko. chopsticks. Put one in between your thumb and the Kau bawa your ke Shirley? finger. Bend your ring finger, then rest the other side of the chopstick. Yang dengar. Irla kayak ke orla. Dah ni ke kamu ni kelam. Mana ri. Mina, bro. Akai ke mana kelam rare irla oh saudi lah dia. Irla. Ni ai ke lah tu kon ke. Dia kon ke lah tu. Oh ni bisa tu ni ini mesin bisa tu ni yo. Oh mesin bisa kitab. Ori kitab. Entah baik. Ori kitab. Bayi mencikir lah deh. Iri. Wow. Di lah. Ibu ya. Lah durang iri. Ini. Oh. Nih. Ori deh. Sana. Oh zat nih. Anak saya Vivian ni nak. Nih. Mama bahaya yang ide. Di kitab. Nih mencikir lah berai mencikir lah. Neri hai. Time nanggen reng neu ke ibu tu time nanggen reng neu. Iku yalang nangal ini nak kan saya mali. Madu. Mau dikira pun. Tukang nazar. Nah ini nih kerja. Wah, itu nih. Nirlane ini kau pokolan nih. Tapi jauh saya nih seneng saya berenang nak mati. Nah ini siapa? Oh di betul.
Daftar gitu ore deh. Dia kita nih. Rolek. Kenapa? Dia Kira wide. sabas. Rung baik. Odi. Oh, ana zakat nih. Rung dang usta. Sao vậy? Ujino. Ủa em bakal sih malah nih nama. Ay, malit lang! Ay, salah limbang. Sekarang jong. Sabaw na. Malit lang na yun, hey! Sana ini nggak ada yang bal. Sampai aku pikir kamu ini. Ya, gimana rung bang nih? Wow nih, nih. Nih. Nerse nih. Nih kebisulan angle nih kebisulan angle. Mato, saya. Jadi binatang main dong nggak Nggak kayak. kan kau apa nih yang itu komplian nih kan apa berba. Apa sih? Oke, nih yo deh bisulan. Nih ya wih kerja se. Akan tim terali malah. Hinjaunya akan nih segera zain nali. Ya segera leman kalam tuh guri kalam mana kaya. Oh dia, oh yola. Natab oh ikut natab nila. Ya segera natab lena. Dan nih kebe narfai kebe. Kau belum jalan. Ikut lapha ya sih rahman ini segera kamda. Oh repri style oleh mana? Nidur natab baik kere. Nidur natab apa? Asian gerak terbala. Ini segera asin cuman sini asin segera dia. Anjong sini kan. Oh dia siapa nanja? Ang sering lelang nih. Kau lah naik dari sana nih. Ngarung teraba. Iya salah song. Nunggu sekian ang sering lah, cek. मेरे साथ अन्याय हुआ है मेरे साथ अन्याय हुआ है Telepon. Jalan. Kiana. 哎呦我的妈 那咋了？那走。 Ang sering lah nih. Oh jangan deh. 我真往这去的。哎，不的名字。 Itu musa sana ke mana lah sana le. Arwah aku jangan sunjat tak? 下次再吃不了。 Bukan. Nuzar nuzar boleh. Ikut besar le. Bener ke bu? Kata tas sendiri lah bu. Amca. Isi kecap. Isi kecap. Gitu. Ibu lagi tukang nih. Isi sama kan? Tukang ngomongin dong. Dia. Ini mencetak mampu tuh lah. Kau jadi chicken bau, udah jadi kan? Nah, Masih ya? kasih.
गाव गोजा मंगलबार दिन मंगलबार ना आंना उदैया बोरैबा जादों मा जादों खान्थाल जानाया हारसिं हारसिंलाय मानो जाखुमानो थायो नोंलाय मा गोरा मा गोरा जानाय मायो मायो नहीं माइलाय ये टिकटिकासनि टिकटिकासो मामा ये मा जानो दालाय हो फैसाफैनोलै नै ए माथो गोराथार बुस्थुआबो हो नै आबो दौरा रुनाय बोरै थाफैनायलाय वाह क्या सीन है हो एनो ए कफि जुबाय नामा हो एनो ए कफि जुबाय नामा दे दै लों ना होनो नै नायनो आं मा बुस्थु नै दै लोंना होलै ए नि ए भगबान बोरै थानायो बारा बोलो नांलानो भिडिअस बानायबावदों ना आरोबाव हो दान दांनाय आखायदो दिनै दांथारनाय दिनै दांथारनाय होनदो बे लाना फैदो नोङो लेकिन एक सेकंड बोरै थानायलै प्लास्टिकआलाय नायनि खोन्थिनाय नै ओमफ्राय दहाय न' सिङाव मा खालामहैदोंमोन नोङो मा इखौसो सोहैदोंमोन थारमाने नामा हम आपको चूतिया नहीं बना रहे हैं आप चूतिया हैं जानाय बुस्थु बेफोरबायदि खिलायनानै बुस्थुखौ जाहाखैनो मानो गारजोबखो नोङो जानाय बुस्थु दाखो मानो इफोरबायदि खालामदो नोङो हे भगबान मालायसो मोजां कान्टाल जाबाय थानायाव मिनिट गस्ला सिनाय नोङा इमान लेथ्रा मोनोबाय आंखो इयो प्रें नोङा इयो इमान लेथ्रा मोनोजोबबाय आंनि बिखा माबाखो सिंखो नुनो दै दंख' नोंहालाय बुस्थुआ बेलेग प्रें खालामाखै इफोरबायदि खालामनाङा इमान लेथ्राखो बुहुत दिन जाबायमोन मिथिबाय प्रेंक खालामैखाय दिनै खालामदों नोंखो बिखाया बोरैबा मोनहैजोब्बाय ना दा लेथ्रा बाथ्रानो खोनासंग्रोनो खिलाय थानांदोलै बाला खोनासंग्रोनो माबा जानला माला ओंखायनो जि लेट खोबनि दांनो लायाना दहायो नोंहा जांखौसो लखबग्रोनायमोन नोंलाय खालामफेरा जमा खालामदो इयो नुदोना प्रेंक ब्रायो मोनसे बेखौ प्रेंक नोङा इयो बुगोनसो आङो दानो बुगोनसो आयनो नंगौ सि गिदिर कन्टिनिउ दे थैखागोन आरो बिसिनायाव बुस्थु जाहोबाय थाखानांगौ बुंनानै ओमफ्राय खोला दोनबाथाय मिथिबाय फाइनालि आंनि माबाया साक्सेस जादों फाइनालि साक्सेस जामारदों आंनि माबाया खामानिया बिरादनो गोजोननाय मोनबाय आरो इमान खस्थ'नि गेजेरजों माने माबा खालामनानै ओमफ्राय मा खालामदों इखो
मा खालामदों खालामनो बिदि लानोसैया एख' नङालै नै एख' नङा नों जाना लानाया आंलाय मानो दौदो जामारबाय खामानिया आंनाव खामानि मारदों बेयाव खामानि बादि बाब मालाबानिफ्रायनो आं जुजिबाय दंमोन खालामनि इनिफ्राय फारसेथिं आंबो न'आव थानाय जायाखैमोन टाइमबो मोनाखैमोन आनि सावमिना जा सैमा जानानै जा नोङो गस्ला सिगोन आदार थानायाव आलौगोनलै मोखाङाव नांबाथाय आलौगोन बोरो नों आंनो लेथ्रा बुस्थु दौनो हागौबा खामानि जानाया बेथ' मोजां बुस्थु जाना आलौगोन बोरो आलौगोन मानो जायाखै मानो जायाखै दोन मेक्स जागोन दोन जा मालाय मेक्स जागोन दे जानाय बुस्थु दा आंखौ मानो गेलेदोलै नोंखौ बानाय माबोरै मोनगोन नोङो जा जामरबाय साननाया जामरबाय आंना इखौ हायाव गोलैनाय जाबावलो हायाव गोलैनायखौलाय मानो जानो प्लास्टिक थन्नाय ना आं नोंखौ इयाव हायाव फोनो होननानै जायाखैना नोंखौ दायो मालाय मेक्स जागोन दोन खानसेयाव दोन मोजाङै जाबाय था इमान सालानि इमान मोजां गोथाव माबाखौ गारजोबगारबाय ओरैनो फैसा बिनना साला फैसा बिना सोर फैसा बिना खालामफैदोलै बेलेग फ्रि खालामनाया नामा नों आंखौ नुथा मावनो जुजिफैनाङा नों आंखौ गथ' हायाव मानो गारदों मेक्स जागोन द सरि नोङा एख' आं लेथ्रा बाथ्रानि अबेनि टिका लाना फैदियाव लेथ्रा बाथ्रानो नों नुवाखैमोनना बिराद गोबाव जाबाय नै मथा मथि सप्तानै जाबाय मिथिबाय अनलाइन खालामना दोननायबो नुवाखैमोनना नायख'नाखैमोनना सप्तानै जाबाय मिथिबाय जानाया आं बोरैबा खालामनालै आं लेथ्रा मोनजोब्बाय माबाखौनो ओइ उदैखौनो लेथ्रा मोनजोब्बाय आङो बिखाखौनो लेथ्रा मोनजोब्बाय नोंहा माथो इयावलाय आंखौलाय माथो गोबाल' होनांगौ संना जाया आं जादो जाफैलायबाय आंनिया खामानिया जादो साक्सेस जाबाय एख' मोजां खामानि जायाखै 150 थाखानि बायनानै आंनि खामानिखौ आं साक्सेस खालामनो हाबाय नों माथो 150 थाखा लादो मिथिबाय मानैदो बा आङो ओंखामखौ ओंखाम गेजा संना दोननानै साला आङो इयाव इखौ जागोन होननानैनो एख' संलायाखैमोन दा आङो होमबा बेलेगखौ संना थानो हायामोन नामा ओंखाम ओंख्रिखौ संखायाबो आङो दरखाना एखौ नादे आं रुटि बायनानै लायबाव नै जाया मायाबा जागोन इखो रुटि जागोन जाला खेला मेला खालामनो नागिरदोंलै रुटि जागोन जाया रुटि जागोन रा रुटि मानो खान्थाल मोजां जानायाव रुटि जानोसै हो रुटि जागोन जाया ओंखाम संनांला रुटि खालामफैबाय थानायखौ नायनो ओंखाम संनांला रुटि जानोसै मिथिबाय हो जाया आङो जामारा गुसु खालामनानै मोजां होनना इयाव जानाय लोंनायनि बाथ्रा रायलाय एख' नोङालै प्लास्टिकसो मिथिबाय मा प्लास्टिकबानो नों इखौ सोना होनांगोन नामा लेथ्रानो आं बोरैबा लेथ्रा मोनजोब्बायना दा नायफिननाय दिनै ए बुस्थुआबो एकसेन्टार मिथिंना इ बुस्थुआ माबा जाबाय फाइबार मा होनो इखौ लेफे थेफे माबानि जानांगौमोन इयो बुस्थुआ गोराद्राय इदाव नादेलै डेन्जार जाखादो आरो मुगैबाय मुगैनाय मुगैया मा इयो मोजां बुस्थु नामा माथो बुस्थुलै प्लास्टिकसो इयो थेवबोथ' थिग ना आंनि खामानिया साक्सेस जाबाय बिराद गोजोननाय मोनदों आङो बिराद गोजोननाय मोनदों मानो होनबाथाय आं 150 थाखा बाहायनानै बुस्थुखौ बायदोंमोन सिरि बायखोमादों नुसिगोन जाबाय थानानै फाइनालि नुमाराखै दिनै नुमारबाय फरायनाया खुगायानो सुस्रलायबाय नामा जानांगौमोन नामा लबर उदैयाव थांबा मा जागौमोन मुङालासे एख' नोंला रागाथ' जों जाखाबायानो ओंखाम कुकाराव बाङाय संना लानानै रागाखौ एसे थामायनांसिगोन आरो दा मा होनो ओंखाम गोजा संखादो आङो ओंख्रिया भाजाया फाजाखौलाय मानो संनो ओंखाम खिनि संनानैसै आरो आंनो संखांखाबाय आङो दहायनो ओमफ्राय भाजाया ओंख्रिया ओंख्रिबो नांबावलायगो जागोन होननानैनो आं संलामोन ना ओमफ्राय माथो जालायखो ओमफ्रायलाय दालाय इयो मोनसे प्रेंक आंनि गोसोनि साननाय
जाफुंबाय नैबे टिकटिकाया आंनि खामानिखौ जाफुंहोबाय बिराद गोबावनिफ्राय चान्स लाबाय दंमोन आं इनिफ्राय दिनै फाइनालि आंनि साननाया जाफुंबाय रजे नायगोन र' नोंखौबो मा नायगोन नायगोन मानो साननो नाङा नोंलाय मा नायगोन बावहाब रिभेन्स लाफिनलायनो माथो बावाबो दानसै नामा खुदै गारख'ना होबा निजिनाव माबायदि मोनगोन नोंखौ लेथ्रासो मावगोन आं एसे लेथ्रा खालामना दे इखौ आं नोंनाव खुदै गारख'नाखै खुदै नोङा मिथिबाय फेग्लाखौ ओंखामाव ओंख्रियाव लगायना अरिजिनेल इ खुदै नोंनिया अरिजिनेल आं अरिजिनेल खालामगोन ए भगबान दिनैनिफ्राय एसे आन्दाज लायै निजिसो हारसिं खुरै जागोन आं मिथिबाय हारसिं खुरै जागोन थेवबाबो बिहानि खुरनानैखौ जाया नामा हिन्जावनि खुरनानैखौनो जाला थ' लोगोफोर भिडिअ बेखिनियावनो जोबथ'बाय आंनि खामानिया जाबाय नालाय जोबथ'बाय आरो जाफुंदो दै अरस' होनोदि हायाखै बुस्थुआ एसे गुरै जाबावनांगौमोनलै गोराद्राय ना मालानो माने गुरै जाबावबाथाय अरिजिनेलसिन नुगौमोन लेफे थेफे जालायनांगौमोन बे बुस्थुआ 150 थाखानि माल बुवा गुरै जानो अरिजिनेल रखम जायाना बे बुस्थुआ नोंनि बिखे मावबाय दं नामा मावाखै आं लेथ्रा मोनजोब्बाय जाफुनायाव बिदि खालामनाङा मार बोरैबा मोनखादो